बयनिसिमबो खुलुमनाय जासिबाय। दिनैहाय जोङो सिखोना जोहोलाव नेशनेल पार्क कनजारभेशन कोअर्डिनेशन कमिटि बिनि मोनसे गेवलां मेल जोङो दिनैहाय लेंदोंमोन। बे गेवलां मेलाव जोंहा आलासि महरै जोंनि चिरांनि डिअप मानगोनां कुन्दन बसुमतारी बिथाङा बाहागो लानो हादोंमोन। लोगोसेयैनो जोंहा डिसिएफ मानगोनां अबिनाश बसुमतारी बिथाङा बाहागो लानो हादों। आरो जोंहा रुनिकाटा फरेस्ट रेन्जनि जाहारियानजार जसुमानिक मुसाहारि बिथाङा बाहागो लानो हादों। आरो गोबां अफिसारफोर बिथांमोनहा बाहागो लादों। लोगोसेयैनो जोंनि सिखोना जोहोलाव नेशनेल पार्क कनजारभेशन कोअर्डिनेशन कमिटिनि जोंहा बाहाय गाहाय नेहाथारि दं जोंहा रन्जित मुसाहारि बिथां। लोगो नेहाथारि जोंहा दङ निखिल बरगयारि बिथां। आरो जोंहा बाहाय दङ जोंनिनो लेङाइ आफादगिरि जोंहा सन्जय कुमार ब्रह्म बिथां दङ। आरो लेङाइ आफादगिरि जोंहा पारमल बसुमतारी बिथाङा दङ। लोगोसेयैनो जोंनिनो बोसोनगिरि जोंहा मानव गेदेर खोमदोन बसुमतारी आरो जोंनि सेबेन्द्र नार्जारी बिथांमोनहा दङ। आरो बाहाय साफ्रोमबो नुजाफैनो हानाय जोंनि कोअर्डिनेशन कमिटिनि जोंनि दैदेनगिरिफोर आरो नुजाफैनो हानाय साफ्रोमबो जोंनि खौरांगिरि लोगो नोंथांमोन, आं दिनै नोंथांमोननो आंनि गोसो गोरबोनिफ्राय बरायनाय आरो गाहाम हामलायनाय जासिदों। जे जोङो थांनाय 17 आगस्ट खालि अर'न एनजिअ'आ जोंनि सिखोना जोहोलाव नेशनेल पार्कखौ रैखाथि होनो थाखाय मोनसे कमिटि दानानै होदों। बे कमिटियानो जादों सिखोना जोहोलाव नेशनेल पार्क कनजारभेशन कोअर्डिनेशन कमिटि। बे कमिटिया दिनैहाय 40निफ्राय 50 सोद्रोमा लोगो नांनानै बे कमिटिखौ जोङो दानानै लानाय जादों। आरो बे कमिटिनि गेजेरजोंनो जोङो फैबाय थानाय समाव जोंनि सिखोना जोहोलाव नेशनेल पार्क बेखौ जोङो रैखाथि होनो थाखाय जोङो दिनै खामानि मावनो सिगांदों। जोङो मिथिगौ थांनाय 2025 मायथाइनि 5 मार्च खालि आसाम गभर्नमेन्टआ सिखोना जोहोलाव नेशनेल पार्कखौ फोसावदोंमोन, नटिफिकेसन होदोंमोन। बिनि 316 स्कुवेर किल'मिटार बे सिखोना जोहोलाव नेशनेल पार्कआव जोंहा दङमोन। दा बेखौ लानानै जोङो मोनसे साननाय फैदों जे बेखौ जोङो माबोरै रैखाथि होनो। आरो दिनैहाय जों नुबाय जे काजिरङा नेशनेल पार्क, मानास नेशनेल पार्क आरो जोंहा रायमना नेशनेल पार्क, दा बिथांमोनहा बेखौ रैखाथि होनायनि उनाव गोबां जोंहा दा गोजौ फारसे जौगानायनि जोङो मोनसे मानदान्दाखौ मोननो हादों, नुनो मोनदों। आरो जोंबो नैबे सिखोना जोहोलाव नेशनेल पार्कखौ निस्सय जोङो रैखाथि होनांगोन आरो बेखौ जोङो मोनसे लेभेलाव जोङो लांनांगोन। दा बेखौ नोजोर लाखिनानै जों दिनैहाय खामानि मावनो सिगांदों। दा जोङो दिनैहाय नुदों जोंहा सिखोना जोहोलाव नेशनेल पार्कआव गोबां माखासे जेंना जों बेखौ नुनो मोनदों। आरो बे जेंनाफोरखौ जोङो गैया खालामनो थाखाय जों दिनै सिखोना जोहोलाव नेशनेल पार्क कनजारभेशन कोअर्डिनेशन कमिटि लोगोसेयैनो जोंहा हाग्रा बिफाननि गेजेरजों जों बेखौ रैखाथि होनो निस्सय लानो थाखाय जोङो सिगांदों। आरो दिनैहाय जों नुबाय जे बे सिखोना जोहोलाव नेशनेल पार्कनि सिङाव गोबां जोंहा माखासे गोनां मुवा बेसादफोर दङ। दा बेखौ जोङो रैखाथि होनो हायोबा निस्सय जोङो इयुनाव बेखौ जोङो जोंनि इयुननि थाखाय जोङो मोजां खामानियाव बाहायनो हागोन, जों बेखौ मिजिं खालामदों। दिनैहाय जों नुदों जे प्रटेक्शन अफ ग्रीन फरेस्ट एन्ड कनजारभेशन बिनि सायाव निस्सय जोङो बेखौ रैखाथि होनांगोन। आरो जों दिनैहाय इक' सिस्टेम बेलेन्सनि बाथ्रा बाहाय दिनैहाय फैगासिनो दङ, बेखौबो जोङो रैखाथि होनो थाखाय जोङो नाजानांगोन। आरो जोङो दिनैहाय वाइल्ड लाइफ प्रटेक्शन जिब जुनारखौ जोङो रैखाथि होनाय बेखिनि खामानिखौ जोङो निस्सय मावनांगोन। आरो लोगोसेयैनो जोङो नैबे सिखोना जोहोलाव नेशनेल पार्कआव गोबां जोंहा सिखिरिफोर जों मोननो हायो, बे सिखिरिफोरखौ जोङो निस्सय रैखाथि होनांगोन। आरो जोङो बे सिखोना जोहोलाव नेशनेल पार्कआवनो जा सनानि मोख्रा गल्डेन लांगुर जों बाहाय मोननो थाङो। आरो जोङो बे सिखोना जोहोलाव नेशनेल पार्कआवनो गोबां जिब जुनारफोर जों दिनै मोननो थाङो। दा बे जिब जुनारफोरखौ जोङो बे हाग्राफोरखौ जुदि रैखाथि होनो हायोबा निस्सय फैबाय थानाय समाव जोंनि ओनसोलाबो निस्सय मोनसे मोजां थासारि जोङो मोननो हागोन, जों बेखौ मिजिं खालामदों। आरो बेखायनो जोङो सरकारखौबो जोङो निस्सय जोङो खावलायगोन थाबैनो बिटिसि सरकार, आसाम सरकार आरो भारत सरकारा
बेखौ आबुं मोनसे फाइनाल नटिफिकेसन निश्चय होनो हायोबा जों खोब गोजोननाय मोनगोन आरो बेखौ रैखाथि होनायाव बयनिबो हाबा होननानै आङो सानगोन। दा जोङो बेफोर गासैबो खामानिफोरखौ जोङो जुदि मावफुंनो हायो अब्ला जोङो जोंनि इयुनखौबो थि खालामनो हागोन बेखौ मिजिं खालामदों। दा बाथ्राया जाबाय जोंनि गेजेराव मानसि आरो जुनारनि गेजेराव दा गोबां कनफ्लिक्ट जागासिनो दङ। सुबुं आरो जुनारजों जोङो गोबां मोगा मोगि जागासिनो दङ। बेयो मानि थाखाय जादों? दिनै हाग्रा जोबस्रांनायनि थाखाय जादों। दिनैहाय जोङो नुबाय जे जोंनि भुटाननिफ्राय खोलाहा जिखिनि जा हाग्रा दङ, बे सिखोना जोहोलाव नेसनेल पार्कआव जिखिनि हाग्राफोर दङ, बे हाग्राखौ जुदि रैखाथि होनो हायोबा जथेस्थ' जोंहा इयुननि थाखाय जोङो थांनानै थानायाव लाब जागोन। आरो दिनै जों नुगासिनो दङ बे हाग्राया जुदि जोबोब्ला, बे हाग्राखौ जुदि गाबोन धंस' खालामनाय जुदि जायोबा जे भुटान रायजोनिफ्राय बा भुटान हादोरनिफ्राय जेरैबायदि बाना जाबोनो हमगासिनो दङ, दै खुरखाबोनो हमगासिनो दङ, बिनिफ्राय जों रैखा मोननाय नङा। दा बेनिखायनो जोङो जोंनि बे खाथि खाला ओनसोलाव थानाय जे जोंहा सान्थिपुर, देवस्रि, खुंग्रिं, रुनिकाटा, बे ओनसोला जुदि गाबोन बे हाग्राया जोबोब्ला गाबोन दंस'नि लामायाव थांगोन। आरो गोबां जोंनि बिगियानगिरिफ्रा बुंगासिनो दङ जे भुटाननिफ्राय 20 किल'मिटार बे जानथाया मोनसे समाव मरुभूमि बेबादि जानो थांगासिनो होननानै जोङो मिथिनो मोनगासिनो दङ। दा बेफोरनिफ्राय बारग'नांगौ जायोबा जोङो दिनै जोंनि सिखोना जोहोलाव नेसनेल पार्कखौ जोङो रैखाथि होनांगोन। आरो बेखौ रैखाथि होनो हायोबा जों फैबाय थानाय समाव जोंनि बे ओनसोला जेरै काजिरङायाव जेरैबायदि डेभेलप जागासिनो दङ, जोंहा मानासाव जेरैबायदि डेभेलप जागासिनो दङ, रायमनायाव जेरैबायदि डेभेलप जागासिनो दङ, जोंबो सिखोना जोहोलाव नेसनेल पार्कनि खाथि खाला थानाय रायजो जानाय गुबुन गुबुन हारि माहारिया बेनि गेजेरजों थांनानै थानायनि मोनसे सुबिदाखौ जों मोनदों। जोङो होनदों फाइनान्सियेल करिडर खालामनायनि बाथ्रा सिन्था खालामनाय जादों, फाइनान्सियेल ग्रथ खालामनायनि बाथ्रा सिन्था खालामनाय जादों। आरो बेखौ बोरैहाय नोङो नेसनेल लेभेल, इन्टारनेसनेल लेभेलाव जों लांनो हायो, बे बाथ्राफोरखौ जोङो साननानै दिनै खामानि मावनो नाजानाय जादों। बेनिखायनो जों आसा खालामो फैबाय थानाय समाव जोङो जोंनि नैबे आफादनि गेजेरजों, हाग्रा बिफाननि गेजेरजों जों मोनफ्रोमबो जायगायाव जोङो लाइमुथियाव, जोङो खुंग्रिङाव, जोङो सान्थिपुराव, जोङो देवस्रियाव, जोङो दागगारियाव मोनसे रायजो हुवा हिसाबै जोङो बेबायदि मोनसे एवारनेस, सांग्रांथि मेल खालामनो जोङो सिन्था खालामनाय जादों। बयखौबो जोङो बुजायनो नाजानाय जादों जे बेखौ रैखाथि होनायाव जोंहा मा लाब दङ आरो बेखौ रैखाथि होनो हायाब्ला जोंहा मा खहा दङ। बेफोर गासैबो बाथ्राफोरखौ जोङो लासै लासै जों खामानि मावनो नाजादों। दा बेनिखायनो फैबाय थानाय समाव जोंनि आफाद आरो जोंनि हाग्रा बिफान आरो साफ्रोमबो जोंनि साननो हनो गोरों सानसुमै मेलेमजिबिफ्रा, जोंनि रायजो राजाफ्रा बिनि सायाव जाहाथे गोथौ बिजिरनायखौ जोङो मोननो लुबैगोन। आरो जोङो बे सिखोना जोहोलाव नेसनेल पार्कखौ बासायनायाव, रैखाथि होनायाव बयबो जोङो खामानि मावगोन। आं बेखौ रायजो राजाफोरनि खाथियाव आङो गुरै खावलायहरो। नाथाय बे हाग्रा सिङाव गोबां दासिम सुबुंफोरा बेयाव न' लुनानै दङ, नाथाय बेखौ दासिम सरकारा बरननायनि जे इनिसिएटिभखौ लानाय नुवाखै। बे बेलायाव नोंथांमोननिफ्राय माबायदि? जोङो सिखोना जोहोलाव नेसनेल पार्क कनजारभेशन कअर्डिनेशन कमिटि लोगोसेयैनो जोङो हाग्रा बिफानजों जथायै जोङो सावरायबाय थानाय जादों जे जोंनि जिखिनि थांनाय 2025 मायथाइनि 5 मार्चआव जेरै आसाम सरकारा मोनसे नटिफिकेसन होनाय जादोंमोन, बे नटिफिकेसननि सिङाव जायफ्रा दिनै हाबनानै दङ, बै हाबनाय बिथांमोनखौबो जोङो गुरैयै खावलायगोन जाहाथे नोंथांमोनहा बिनिफ्राय बायह्रा फारसे फैनानै आरो बिथांमोनखौ मोनसे मोजां जायगासिम लाबोनानै मोनसे फाइनाल सेटेलमेन्ट खालामनायनि निसय बेखौ जोङो सावरायगासिनो दङ। आरो बेबायदि जुदि खालामनो हायो, गाबोन जोङो बे जोंनि सिखोना जोहोलाव नेसनेल पार्कनि सिङाव जिखिनि जेंना जादों, बे जेंनानिफ्राय जों उदां जागोन, जों बेखौ मिजिं खालामो।